बोथोरा बिराद गरम लोगोफोरनो गासैबो जेरैबाबो गोलोमफ्रुजोबो आरोखि ना दा जेखि जाया लोगोफोर गरम सरम बाद होदो ओमफ्राय मोनसे आं नोंथांमोननि गेजेराव भिडिअ लानानै फैदों आरोखि आदानि आम्बानिनो हा हगारनो नागिरनायाव गोबां दावराव जानायखौ नुनो मोनदों जोङो दिनैहाय ओमफ्राय गामिनि रायजो राजाफ्रा दरना होनो ओंखारदों आरोखि ना आदानि आम्बानिनो हाखौ हगारा होननानै दरना होनो ओंखारदों आरोखि ना बेवहाय गोबां पुलिसफ्राबो थांदों ओमफ्राय ब्लेक कामान्ड'फोर थांदों आरोखि ना बिसिनि दरना होनायखौ होबथानो थाखाय दा बाथ्राया मा जादों नोंथांमोना नायलाङोबा बुजिगोन आंनि बायदिबा आरोखि ना बेबायदि दावराव दावसि जालायनाया मोजां नङा बेखौ मोजां रायलायनायनि गेजेरजों बेबायदि प्रब्लेमखौ आरोखि ना सलुसन खालामलायनांगौ आंनि थिंनिफ्राय बे आरोखि ना दा नोंथांमोना भिडिअखौ नुखाबायबाथ' नुखाबायसै आरो नुवाखैबा आरोखि ना आंनि भिडिअनि गेजेरजों नायलांदो आरो नोंथांमोननि बुजिनायनिफ्राय कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरबानो जाबाय होमबा आं भिडिअखौ देखायलांनि नोंथांमोना नायलांबानो जाबाय पुलिस के पुलिस ओरैबो गारि दं मेरला पुलिस नङा कामान्ड'बो लाना फैबावदों नै कामान्ड' माबायदि नायदो रियासो बानायदोंलाय आरो थांजाबोरै माबायदि होबथादों नायदो नै पाब्लिकखौ हनै नायदो माबायदि